खुलुमबाय। दिनै 2 जुन 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनो। दिनै गिबियावनो दङ मेष राशि। जिउआव गोजोननायखौ मोननाय नङा, जिंगाया बांलांनो हागौ, गोसोखौ हमथा। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। बृष राशि। जेखियानो जाया न'नि गोथार हाबा मावनानै लानो हागोन, गोजोन मोनगोन। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। मिथुन राशि। सोरजोंबाफोर दावराव दावसि जानो हागौ, गोसोखौ हमथाना थानाया गाहाम। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। कर्कट राशि। हरखाबै माबाफोर मुवा बेसाद मोननो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। सिंह राशि। शुभ खामानि मावनो दङब्ला मावनानै लानो हागोन, बे राशिनि थाखाय मोजां सान। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। कन्या राशि। मोजां मोनलायनायनि दौलेंआ गोरा जागोन, अनलायनाय फैगोन, मोजां सान। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। तुला राशि। न'खरनि शुभ खामानि मावनो हागोन, साननाया जाफुंगोन, गोजोननायखौ मोनगोन। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। वृश्चिक राशि। बेफार फालांगियारि मावग्रानि थाखाय गाहाम सान, मुलाम्फा आरजिना लानो हागोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। धनु राशि। बे राशिनि थाखाय अशुभ सान, मोजां हाबा मावनो नाङा, गोसोखौ हमथा। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। मकर राशि। साननाय हनाय गासिबो फेलें थांनो हागौ, मोजां खामानियाव आगान दाहो, गोसोखौ हमथा। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। कुम्भ राशि। न'खराव माबाफोर जेंना नुजानो हागौ, दावराव दावसि जानो हागौ। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। मीन राशि। माबाफोर फिसा फिसौ जेंनायाव गोग्लैनो हागौ, जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै, गोजोन्थों।